गिबियावनो गासै मुंख्लं नखर आरो मुंख्लंफोरखौ आं गिबियावनो सेलुट होयो आरो आंनि गोसो गोरबोनि मान बावनाय जासियो। दिनै 34 मुंख्लं सान बा एनिभार्सारि बेयाव जोङो दिनै खौसेथियै उद्देश्यआ जाहैबाय खौसेथि आरो जौगानाय। दा बे उद्देश्यखौ लानानै जों दिनै खुंनाय जादों आरो जों खौसेथि थायाब्ला जोङो नुबाय जे जोंनि जेनोखि आदाय खालामनांगौ जेनोखि क्लजफोराव होनाय बियो एसे हेंथा फैनो हागौखौ जों नुदों। दा बेनिखायनो जोङो बेखौ खौसेथियै जोङो माबोरै आदाय खालामनो हायो जों बेखौहाय नाजानायनि नोजोरजों आरो खौसेथियै जों बेखौ फालिनाय जादों। दा नोंथाङा थिगखौनो बुंदों, दिनै 2 बोसोरानो बारलांबाय। जेरैबायदि जोंनि जेनोखि मोननांगौ जेरैहाय रिहेबिलिटेसननिफ्राय लानानै टेस्टनिफ्राय लानानै आरो बायदिसिना एफर्टफोरा दिनै माखासेया जाबाय, माखासेया जाफुंजायाखै। स्पेसियेलि NDFBनि बेलायावबो जों रिहेबिलिटेसननि बाथ्राखौ आं बुंनोसै। रिहेबिलिटेसननि बेलाखौ जों दा 50% जादों होननानै बुंगोन आरो 50%आनो दङ दाबो। बेखौ जोङो माबोरै जाहोनांगोन दायो बेसो जोंनि मोनसे कुइसन जादों। नारसिनबाय थादों खिन्थु सरकारा जाफुंगोन होगोन होननानै बुंबाय थादों, खिन्थु समा थाङोब्ला बेखौसो जों गिनाय दं। बेनिखायनो जों बे सम थासान्दियावनो थाबैनो जोङो जाहोनायनि मोनसे पलिसिखौ जोङो लादों आरो जों सरकारनो जोङो जोंनि जेनोखि खौसेथि बेखौ जों देखायदों। आरो मोनसे खोथाया जाहैबाय, दिनै जोंनि गेजेराव मोनसे सोंनाय फैदों जे रिहेबिलिटेसनखौ मोनमारजोबगोन ना मोनमारजोबा। दा मोनाबा मा खालामगोन मानसिफ्रा, दा कुइसना बेबो। दा जोङो मोनसे दिल्लीयाव जेब्लानाखि जोङो फैनानै सेसबाराव थानायनि उनाव जोङो रायलायदों इन्डियान सरकारजों, गिबि खेबाव जोङो नैबे रिहेबिलिटेसननि खोथाखौ लानानैनो जों रायलायदों। बेयाव मोननै पार्टआव जों रायलायदों, स्पेसियेलि आं रायलायदों। दा बेवहाय जोङो मोनसे हार्डक'र जोङो रायलायनाय जादों आरो मोनसे मेलेसिया। जोङो बुंदों मेलेसिया माने मा, जाय मानसिया दिनैहाय जि थफ्ला जोम फैसा हरनायनिफ्रायनो सापर्ट खालामो आरो बे मानसियानो हयथ' माब्लाबा सिल्लायबो दैनोबो गोरोंबो जानो हागौ। दा बेफोरबायदिखौ लानानै जोङो सावरायनाय जादों। दा बेयाव सरकारा, इन्डियान गभर्नमेन्टआ, आसाम गभर्नमेन्टआ बेयाव कनभिन्स जानायखाय जोङो दाखालि 4000निबो बारा, जेनेबा बेनि गेजेरावहाय 25%आ जोङो मेलेसियाखौ जोङो सोनो हादों। दा बेखौ जुदि 50% मावखाबायब्ला माखासेखौबो जोङो मावबावनांगौ दंबायो। दा देयर इज न' कुइसन, बेयावहाय माखासेखौ मोननायनि बेयाव कुइसन फैनाय नङा आरो जों बेखौ नाजागोन, जोङो नारसिनगोन। जेराव जायफोरा NDFB नङा होननानै जोंनि मेडियाफ्राव ओंखारबाय थादों, नंगौ नङाबो जोंबो मिथिगौ आरो गासै जोंनि बर' समाजानो मिथिगौ। खिन्थु मोननायावथ' रायजो राजाफ्रा रंजानाय दङ आरो मोनबावोबा माखासेफ्रा बांसिन रंजागोन। दा बे उद्देश्यखौ जोङो थाबैनो मोजां समाव माने लिमिटेड टाइमावनो जोङो बे खामानिखौ नारसिनबाय थादों आरो थाबैनो जाहोनायनि जों बेब'स्थाखौ खालामदों। नोंथां थिग राइट खोथाखौनो सोंदों, जोंबो दुखु मोनो। दिनै जोंनि रन्जन दैमारि सार, जाय फाउन्डार, दिनै जोङो उदाङाव दङ, थिगानो। दा बिथांमोना जोबथेसालियाव दङ। दा बियो जोंनि थाखाय मोनसे दुखुनांथाव जारिमिनबो जों बुंनानै लानांगोन। आरो बे दिनै जेनाखि गोजोन गोरोबथा, पिस एन्ड डेभेलपमेन्ट, बे गोरोबथायाव दिनै बिथाङाखौ गनायनि मोनसे परिबेसखौ जोङो दिनैहाय केसनि बेलायावहाय जेरैहाय हाइनेस नन हाइनेस बेबायदि राननाय जाबाय। दा बे कर्ट प्रसिडिउर हिसाबै जाबाय। जों नारसिनबाय थादों आरो जों स्टेटआवबो जोङो बुंदों आरो सेन्ट्रेलावबो बुंदों। निस्सय जों आसा खालामदों जोंनि नारसिननायाबो थानाय नङा। जों जेब्लानो स्कप मोनगोन, जेब्लानो जों प्लेटफर्म मोनगोन, बेफोर बाथ्राखौ जों बुंबाय थादों। खिन्थु बियो गभर्नमेन्टनि, जों मिथिगौ, मोनसे ग्रिन सिगनेल नांगौ। ओंखायनो गभर्नमेन्टआ बेखौहाय मोजाङै इनिसियेटिभ लानानै मावफुंलांगोन नियार फिउचाराव, आं बेखौ आसा खालामदों आरो नारसिनबाय थागोन। आरो जोंनि गिबि नारसिननाया जोंनि रन्जन दैमारि सारल' नङा। इभेन I am the president of NDBS. More than 46 cadres were there in the jail. दाबो those who have convicted, those who are sentenced in life, बेबायदि आंनि जेरै जायफोरा दावहारु लोगो बिथांमोनानो दङ दाबो। दा बे गनायखौ आं लुबैयो आरो जेब्लायबो जोंनि जेनाखि गभर्नमेन्ट, आं बेखौबो गोसो जादों जे खौसेयै जाहाथे जों नारसिननानै थाबैनो जोंनि जेनाखि इमप्लिमेन्टेसन खामानि मावनांगौ आरो बिथांमोनखौ गहोनानै जों मोजां परिबेसाव समाजाव दिनै मोनसे मोजां जोंनो मोनसे खाबु होनांगौ। बेखौ थाबैनो मावोब्ला जों निस्सय सान्थि, पिस एन्ड डेभेलपमेन्टआ आरो डाबल पिस जागोन आरो साबसिन जौगागोनखौ आं नुदों।
बेयो जाहैबाय मोनसे जों बेखौ दुखु हिसाबै जों फालिनाय जायो। आवगायनि समावबो जों जेब्लानो जों सोरबा सासे माबा जाबाय ब्लेक डे जायफ्रा बेखौहाय बुङो बा रोखोम रोखोमै बाहायो, खिन्थु जोंनियाव बे मोनसे मार्क अफ रेसपेक्ट। जोङो बेवहाय गासै मुंख्लंफोरखौ सनमान होनानै मोनसे बेस आरो बिथांमोनखौ बावनाय सुरुबै जों बेखौहाय लानाय जायो। आरो बेबायदिनो जों बेवहाय दिनैहाय जों नुवाखै, जों गोसोम फ्लेगबो जोङो बिरहोनाय जायो। खिन्थु जों दिनै बेवहाय मोनसे मोजां परिबेस गैयैखाय आवगायनि समफोराव बिदि खालामोमोन। थ' बे इट्स ए मार्क अफ अनार टु दा मार्टियार्स, जोंनि हारि दावहायाव थैनाय जोहोलावफोरखौ जोङो मोनसे सनमान होनायनि मोनसे बेस। निस्सय नाजादों जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ दिनैहाय नाजानायनि परिबेसाव दङ। निस्सय मोजां परिबेस आरो मोजां जुदि मावफुंलाङोब्ला निस्सय बेजोंबो जोंनि बिटिआरआव जेसेबांनाखि दिनैहाय जोंनि सोद्रोमाफोर दिनै जायफोरा रिहेबिलिटेसन मोनाखै, जायफ्रा ट्रु केडार्स, जायफ्रा ट्रुलि हार्ड वर्किं पिपोल, बिथांमोनाबो दिनै थाइसे फैसाबो मोनाखै। बे फिन रोदोमखांनि थ्रुयै जुदि गोबां मानसिखौ दिनै आसनि होनानै ओरै होनानै जुदि रिहेबिलिटेसन होनो हानाया बे जोबोद मोजां। आरो बेखौ मोजाङै मावफुंलाङोब्ला निस्सय जोंनि बिटिआरनिफ्रायबो एटलिस्ट माबा मोनसे थांनानै थानायखौ होनो हागोनखौ आं नुदों। दिनैनि समाव आं बिथांनि जिउमानि थाखाय अरायसम आनान गसाइनाव आर'ज गाबो, बिथांनि जिउ सोलेरा जेन गोजोन मोनो आरो बिथाङा जोंखौ जोंनि हारि दैदेनलांनायाव मोजाङै दिथा हरथों, आं बेखौ आसा खालामनानै थाबाय थायो। जाहाथे जोंनि जेनाखि बिथांनि थांखिया सहैयाखैबाबो निस्सय बिथांनि जेनाखि आत्मा इन्सपिरेसन, निस्सय जोंनि इयुन जोलैयाव आफ्टार 50 years बिथांनि जेनाखि गिबि मुंख्लं जानाय आरो जोंनि जिनि मुंख्लंनि जोंनि जारिमिन, बे जारिमिना जोंनि हारि थांनानै थानायाव मोनसे फुंखा जानानै थागोन। आरो बेखौ लानानैनो जोंनि बर' हारिया 50 बोसोरनि उनाव मोनसे गेरेमसा हारि दाहैनो हागोनखौ आं मोजां लामाखौ नुदों। आरो बे जाहैबाय मोनफ्रोमबो हादोराव खोलोब थैबोनानै उदांस्रि जाबोनाय जायफ्रा दिनैहाय हिस्टरिकेल प्लेस जादों, निस्सय बिथांनि जेनाखि गोथैसालि आरो बिथांनि जेनाखि दिनैनि 14 सेप्तेम्बर दिन, निस्सय बेबो मोनसे मार्क अफ डे जाना थागोन होननानै आं आसा खालामो। बेखौ स्पेसियेलि आं हिसाबै मेक्सिमाम आं प्रायरिटि होदों। आं बेखौ दा बुंथ'ला, निस्सय नैबे एसेमब्लिनि उनावहाय नोंथांमोना आंनावहाय सोंफैनो हागोन। निस्सय बेखौहाय सावरायनाय जागोन बेखौ आं मिजिंथिदों। आरो बेखौ सावरायनायबो जागोनखौ आं दा माने क्लियारलि बुंथ'ला, निस्सय उनावहाय बेखौहाय रायज्लायनोसै। साकरियाखौ दा ओरैबायदि जेनेबा बिटिआरआवहाय साकरि होनायनि मोनसे परिबेस फैदों। बे परिबेस बायदियै जेरैबायदि डिपार्टमेन्ट वाइस हिसाबै थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडखौ होगोन बेखौथ' मिजिंथिदों। आरो बे मोनथारनांगौ आंनिबो दाबि बियो, जेरावहाय गोबां न'खरफोरा दिनैहाय सिलिंखार जालांजोब्बाय। सोरनावबा अमा मासेबो गैला, सैमा मासेबो गैला, न'आ अबाव दं अबाव गैया बेनि बाथ्रा गैया। दा बिनि बिनिमयै बिथाङा जे जोंनि हारिखौ फोजौनायाव गोबां अबदान होबाय, बिनि थाखाय जोंनि गभर्नमेन्टआ दिनै सान्थि आरो जौगाथायाव पिस एन्ड डेभेलपमेन्ट जोंनि सुक्तिनि गेजेरजों जों जे मोनबाय, बेयाव जोङो माबा मोनसे होनो हायोब्ला जोबोद गोजोननाय मोनगोन। आंबो बेखौ नाजागोन। आरो जेनाखि गभर्नमेन्ट प्रसेस, जेरैबायदि दाख्लै सिएम बुंनाय जे फरेस्ट गार्ड, बेफोरबो जानो थांगासिनो दं। निस्सय जुदि खोलोब थाबैनो जायोब्ला मोनसे समनि गेजेरावनो मोजांखौ मावफुंलांनो हागोन। आरो एटलिस्ट एसेब्लाबो जाय बिथांमोना दिनै गोबां कन्ट्रिबिउसन खालामबाय, हाग्रा बंग्रा थानानै खबसे ओंखाम मोनजायालासिनो मोजाङै उन्दुनो मोनालासिनो हाग्रायाव थाबाय, बिथांमोना मोजाङै उन्दुथोंसै, आं बेखौ आसा खालामो।